Wow, này diệt liu khăn này xin bèn lan thá xin đi đi. Lan thá xin ra đi. Xin ra lan thá. Kau nên phải thấy lan thá xin ra nữa. Xin ra đi ra đi. Khara kem si hoनायाव बेसेबां लायोमोन नोंलाय? 20 थाखा ना? हो? 20 थाखा. माथो 20 थाखाल'मोन? हा? 20 थाखाल'मोन माथो? माथो 20 थाखा होनायखौ माथो बुंखो? खारा खेमसि होदो जामलाय होदो. हा? खारा खेमसि होदो होनदां. मा जानाय नङा बेना खानाया. बे खारा खेमसिया जानाय नङालै बेना. लान्था सिनजाबासो एसे मोजां नुगौमोन मानसिखौ. आलदानो. मानसिखौ नालाय हिनजाव लानाय. साइकेल बुग्राय. आरो patgaon बाजार जाहैदों. मोजां नुबायमोन बे. बेसे गोबाव जाखोमोनजोंलै खानाय सिनजायैया? हा? बोसोरसे? सप्तासे जाबायमोनदां. माथो सिनजाला होनदोंमोन नोंलाय? हा? जेराव गैया दिनै खानाय सिनग्राया मोननै मोनथामल' दं. हा? आरो बैनिया खमायबावबायसो गैला. मानो होआसै बियो? बैनिया सेंग्राया? जायगा होजासै? बायनाय नङामोन आरो? बहाबा सिनहैबायदां होनबा ना? patgaon. सोर सोर फैफेराखै patgaonआव? नायबानो जाबाय नों साखिथा सिख्लाफोर एबाराव गोसथोना गोसथोआ? औ आयौ सिख्लाफ्रा देन्जार गोसथोखागोन. क'क्राझाराव थांनोब्रा नों एबार आयौ आदायानो लायसिखासिगोन. नों साइकेल बोग्रा लिडिसा बेखौ सालायदोब्रा नोङो. एबार नायदोब्रा नोङो बबे गोसथोआ बेलाय. नोंखौ खानाय सिनजायखाय मुगैदोंमोनब्रा बाखुंगारा होननानै. एबार नायदो नोङो. सिख्लाफ्रा आयौ खारफालायलायसिगोन बे. बिमायाथ' दा खुदुंलायखासिगोन बे. आयौ आफाया खानायखौ मोजां सिननानै फैबाय होननानै. ओमफ्राय आदै बेसेबांसो गोबाव जाखो खानाय सिननाया जेनेबा बाव? आदायाथ' बिराद गोबाव जाबायदांलै 20 बोसोरसो जाबायदां गोदो उन्दैयाव नुनाय. गोदोनिफ्रायनो दं. हो? गोबाव जाखाबाय आयौ जों गोदो क्लास 3 2बानो फाग्ला. गोदो खांख्राइ फानफैबानो दंमोन बे मोननै दखाना. गोबाव जाबायलै फाग्ला. गोदोनिफ्रायनो दं फाग्ला. सानैबो एखे ना मारै? नोंनियाथ' बालाफारानिसो. नोंसिनालाय बबेसिम? आइलाबिउ? बिसिनिसो? बावसो आरो. होमबाथ' दस्रायाव गैयामोन ना बैसिनि माखासेफोर गैयामोन? औ बैनि खोनासारनि खाथिनियाव. खोनासार कम्पिउटारनि खाथियाव. औ बबे सेंग्राफ्राथ' गैखायामोन? सिगाङाव सिनबा बेसेबांसोमोन आरो नों एसे सिगां टाइमबा फार्स्ट टाइमबा? 25मोन. बिनि उनाव 30, बिनि उनाव 40 ना? सिगाङावथ' मेचिन नङामोन? बे मेचिनालाय खय इयार्सनिफ्रायथो मेचिन लाया? बेसेबां इयार्सनिफ्राय जाया बे मेचिन लानाया? माबाजों खानाय सिनजानानै. औ आर्मि स्टाइल नुलायलायदों मानसिखौ नालाय. लान्था सिनजाबानो जाबाय दासो फैबाय नै कारेन्टआ. खारो